बाजै सबिता बसुमतारीनि आंगो फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारीया खरगपुर IIT आव एडमिशन मोनदों। दा बिनि थाखायनो BTC चिफ हाग्रामा महिलारी सारा जों लाइमोन BPF नो 5 लाख थाखा होदों आरो बे 5 लाख थाखाखौ BTC चिफ हाग्रामा महिलारी सारा बुंदों गफुर हालामाव थां आरो थांनानै बाजै सबिता बसुमतारीनि आखायाव बे 5 लाख थाखाखौ हो होननानै दिनै जोङो युथ BPF नि मोनसे टीमा BTC चिफ हाग्रामा महिलारी सार बिथोन होनाय बादि क'क्राझारनिफ्राय फैनानै गफुर हालामनि सिङाव रायजो जानाय सबिता बसुमतारी बाजैनि आखायाव जोङो 5 लाख थाखा जों गथायफैदों। बिथांनि फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारी सासेया खरगपुर IIT आव फरायगासिनो दङ आरो सासेया दिल्लीयाव फेशन टेक्न'लजियाव फरायगासिनो दङ आरो सासेया क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ। दा माने बिथांमोननि न'खराव फरायनायनि मोनसे आबहावा दं। साथाम फिसाजोआबो गोजौ सोलोंथाइ लागासिनो दङ। दा BTC चिफ हाग्रामा महिलारी सारा 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदोंमोन आरो बे 5 लाख थाखाखौनो जोङो दिनै गफुराव फैनानै बाजै सबितानि आखायाव जों गथायफैबाय। जोङो युथ BPF निफ्राय आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो जे जोंहा खरगपुर IIT आव फरायनाय उदांस्रि रानी बसुमतारीया जि थांखि लानानै खरगपुर IIT आव फरायहैदों बिथांनि फरायनाया साक्सेसफुल जाना फैथों। दिल्लीयाव फरायनाय सासे फिसाजोनि फरायनायाबो साक्सेसफुल जाथों। क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायनाय सासे फिसाजोनि बे फरायनायाबो साक्सेस जाथों। दा दिनै जोङो बाजैखौ साबायखर बावो। सासे बिमाया एसां मा होनो भारतनि टाफ एग्जामखौ पास जानानै खरगपुर IIT बादियाव एडमिशन मोनहोनायनि थाखाय बाजैनिसिम कंग्रेचुलेसन आरो बिथांनि फिसाजोफोरखौ आफा अबंलावरिया अराय सम अनथों बेखौनो जोङो लाइमोन BPF नि जानानै आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो। थेंक इउ।